गोजोन्थों। बे मेलायाथ' श्री कृष्णनि दौल जात्रा फोरबो हिसाबै जों बे दौल मेलाखौ खुंनाय जायो। दा दौल मेला दाख्लै थांबाय पुर्णिमा खालि। दा जोंहा माखासे उसुबिदानि थाखाय आसल मेलाखौ जोङो दिनैनिफ्रायसो सुरु खालामबाय आरोखि सानथामसिम। बे आसलते बे देउल मेला खुंनाया परम्परागत भाबै गोदो जों मिथिनि उन्दै उन्दैयाव नुनायनिफ्रायनो गामि दरसेनो खुंदों आरो गेलागुरि गामि रायजोआनो बे गामि दरसेयैनो बे दौल मेलाखौ खुंनाय जायो। दायोथ' सानथामनि थाखाय लानाय जादोंमोन 27, 28, 29 थारमाने बुधबार, बिस्थिबार, शुक्रबार सानथामनि थाखाय मेला प्रग्राम लानाय जादों। दा दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो जोंना रेजिस्ट्रेसन जे सार्टिफिकेट दं बे रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेटआव गेलागुरि दौल मेला खुंजेननाय थारिखआनो जाहैबाय 1911 सननिफ्राय जों बेखौ खिन्थु गोदोनिफ्राय एसे रेकर्ड नागिर मोननायसो खिन्थु 1911 सननिफ्राय खुंनाय जादों। होमबा देग्लायसिम 113 बोसोर जाबाय आरो औ फुराना जाथारबाय। मेलानि सोमोन्दैथ' जोंहा दौल मेला हिसाबै दौल पुर्णिमा हिसाबै जोङो दाख्लै पुर्णिमा खालि खुलुमबाय फुजिबाय। दा ओमफ्राय मेलानि हिसाबै दिनैनिफ्राय जोङो बेखौ खुलुमनाय फुजिनायखौ लादों। मेला खुंनायनि बे जयग' जागोन आरो दिनै। दा बे मेलानि जयग'आव माने गेलागुरि गामि जथ' हिनजाव हौवा उन्दै गेदेर बयबो नुजालायफैयो। ओमफ्राय बयबो जाक जमगैनो खुलुमनानै बे सानथामसिमखौ खुंनाय जायो जोङो। बेनिफ्राय दिनैनिफ्राय जागायजेननानै जोंनि मेला खुंनायनि जे जयग' बे जयग'आ अखन्द' बे जयग'आ जेदिन मेला जोबगोन ओइदिनसो जोबहैगोन। दा दिनै बुधबार, बिस्थिबार, शुक्रबाराव फुरा मेला जाबाय। जोङो बे अखन्द' जयग'खौ सनिबार फुङावसो फोजोबहैनाय जागोन मेला जोबनानै। दा बेबायदियै जोङो अखन्द' जयग' दोननानै बे देवल मेलाखौ खुंनाय जायो आरोखि। बे दापर जुगनि खोथा जाहैबाय। दापर जुगाव जाहैबाय भगबान बिष्णुआ श्री कृष्ण अबतार लानानै माखासे सैथोखौ मा होनो असैथ'फोरखौ फेजेननानै सैथो माने खालामनो थाखाय गावनि निजे अबतार श्री कृष्ण अबतार लाना फैदों जाहैबाय। दा बे अबतार लानानै फैनायाव बे जिहेथु सासे बियो अबतार नर' रुपि अबतार हिसाबै जन्म लानाय बे हिसाबै बिनि माखासे गुन गियान आखलखौ मिथिखानाय हिसाबै बै समनिफ्रायनो श्री कृष्ण बयबो खुलुमबोदों फुजिबोदों। आरो नैबे दिनैनि दिनाव राधाजों कृष्णजों गपिनिफोरजों ज' जे माने रं गेलेलायनाय पर्ब बे रं गेलेलायनाय पर्ब हिसाबै जोंबो श्री कृष्णनि जिथु दौल जात्रा बे हिसाबै दाख्लै जोंबो पुर्णिमा समाव बा मैयाबो माखासे रं गेलेलायनाय जाबाय आरो गामियाव। बेनिफ्राय दिनैथ' मेला जाबाय नालाय बयबो ड्रेस मोजां गानना फैबाय नालाय रं गेलेनाया दिनै हयथ' गैला बन्द' जासिगोन। दा बे हिसाबैनो श्री कृष्णनि माखासे जे मा होनो बेखौ हाबाफारि मावबोनाय बेखौनोथ' जोङो भगबान रुपि अबतार होननानै कृष्णनि माखासे मेला माबाखौ फोरबोफोरखौ जोङो फ्राय कृष्ण भक्तफ्राबो बयबो फालिनाय जायो आरोखि। दा जोंना आफा कृष्णनि दौल जात्रा हिसाबैल' रं खेला हिसाबैल' नैबे दौल जात्रानि मेलाखौ जोङो खुंनाय जायो जों गामिया। 88 सननिफ्राय 80 बोसोरसिम जाबाय। थारमाने बे दौल मेलाखौ नुबोगासिनो दं आरोखि जेबो जायाखै मोजां मोजां खुंगासिनो दं। दा ओंखायनो जोंनाव बेखौ जों नागारनो हाया खुलुमबाय थानांगौ। गोदोनिफ्रायनो जों खुलुमग्राखा। गोदोथ' बिदि मन्दिर गैयामोन इसोरनि फिसा दंफांल' थब्लाब्लामोन। दा बेवहायबो मोदाया थाखायो। दा बिसोर दा साबसिननिफ्राय साबसिन जालांबाय बेखौनो बुंनानै आं खुलुमबाय। नोंथांनि चेनेलखौ आङो बरायग्रोबाय आरो दिनै गेलागुरियाव देवल मेला जानो थांगासिनो दङ। दिनैनिफ्राय आराम्भ बुधबार, बिस्थिबार, शुक्रबार 27 तारिख, 28 तारिख आरो 29 तारिख। दा नोंथांनि चेनेलनि गेजेरजों आङो बे गामिनि सासे सुबुं हिसाबै बेखौनो खावलायहरनो सानदों जे दाब दाब जायगानिफ्राय गोजान गोजान जायगानिफ्राय जाहाथे बे मेलायाव
फैनानै बाहागो लाफैयो मेला जाफैयो आं बेखौ खावलायदों। मानोना बे मेलानि महत्तआ जाहैबाय बै गायसननाय जे थारिख बे बेसेबांबा गोबाव जाबाय 100 इयार्स अभार जाबाय बियो। बेनिखायनो बियो गोदोनिफ्रायनो आबै आबौ बयबो बे गुबुन गुबुन दाब दाब जायगानि मानसिफ्राबो फुराना सुबुंफ्रा बे मेलाखौ मिन्थिखायो जे बे मेलाया 100 बोसोरनि बारबाय आरो सिगाङावबा बेसेबांबा गोबाव फालिबाय थाबावदोंमोन बेखौ जों दा नैबे जुगनि मानसिफ्रा मिन्थिथ'ला। गोदोनि बोराय बुरि आबै आबौमोना मिन्थिगौ। खिन्थु नोंथांमोना बे इस्टाब्लिश सनाव नायनानै नुबाय बियो जाहैबाय बिराद गोबाव जाबाय। बेनिखायनो बेयाव जोबोद गाजा गोमजा आरो बिराद इन्ट्रेस्ट जायो। बे एरियायावनो बेबादि खुनु मेला नुनाय नङा। बेनिखायनो आङो बारंबार जावले जावले बयखौबो नैबे चेनेलनि गेजेरजों दैलि खौरां चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो लोब लोब लैहोर लैहोर फैनानै बे मेलायाव गाजा गोमजा एकदमबारे मेला जाफैनो थाखाय आं खावलायहरबाय। आरो जोंनि कमिटिया बिराद मोजां। नोंथांमोना फैयोबा साहा खाफा खाफा मुरि एफा एफा मोनजालांगोन। खुनु टेनसन फ्रि हर थायोबा हर थानो हागोन। जेबो टेनसन गैया। बेनिखायनो आङो बुंबाय थाबाय जावले जावले नोंथांमोना गासिबो दरं उदालगुरि गासिबो गुवाहाटीफोरनिफ्रायबाबो फैनानै बेवहाय बाहागो लाफैनो हागोन। बेनोसै नमस्कार। मेलाया सानथाम जागोन 27, 28, 29 थारिख सानथाम बुधबार बिस्थिबार शुक्रबार दिनैनिफ्राय जागायनानै।